हनै थांलायबाय नोंना बाद हो बेफोरखौ जोंबायदि मानसिया बेफोरबायदि सिमां नुनो हामा आंलाय बे नाहरनायखायसो बुंदों दा एथबां मोजां हटस्पट होब्लाबो वाइफाइ कानेक्ट खालामनो रोङा नों बुंबायना नोंखौ बाराबा दानख्लाबजागोन आंजों आरो बेदर मिक्स खालामना फानजागोन आंजों ओइ दाना माथो जेबो पात्ताखौनो होथारला नोंना हिर'आ मानो होआ जानो आं मिथिगौ बे आंखौनो हास्थायो जुदि बेहा गुबुन जाखोमानानै दंबालाय नोंनि खुगायाबो हामथारा दे जानला मोनला बुंबाय थायो जानोबोथ' हागौना बाथ्रायाबोथ' नंगौ बेथ' स्कुल समनि